लामसोखौ जतन लेक्चर जों दिनै सालायनाय बुद्धिस्ट फिलसफिनि सुल एबा फलानो तैयै सिगांनि लेक्चर जों सालायखाया बुद्धिस्ट फिलसफिनि 8 फुटपाथ एबा अष्टांगिक मार्ग दुखनि सिमि जों बाहायके योगे माननाय जों दिनै सालायनाय बुद्धिस्ट फिलसफिनि फला एबा सुल तामनहिन जों गोबां किजा जतन फलानो पुइतु खलायो फला हंके जिनि सागो तंग फला जिनि सागो तंगैनो जों गोथां हिनि सिनि जागो ते जेसेक साल फला जिनि सागो तंग आसक सालनो जों थाङै तंग जों जेफ्रो लागमा चावो फला जिनि सागनि अंखरै थांगो that means फला बाय जिनि साग जुदा जुदा के कागलाई तंगमानो आबहाय हिनि जों गोबां किसा जतन पुइतु खलायो फियाबा बुद्धिस्ट फिलसफी ओ फला तामनो हिन जों नायलेनो बुद्धिस्ट फिलसफी ओ फलानो पुइतु खलायपानो बरो फलानो सिनि सागनि सिनि साग बाय जुदा खाय तंगमानो जों जेफ्रो लागमा चावो फला आफ्रोबो सिनि सागनि अंखरै थांगो ते फला सिनि साग बाय चालि तंगमानो जुदा खाय तंगमानो बर आबहाय हिने पुइतु खलाया ओंखाय सिनि सागो फला आबहाय के तंगो फला हिने कैसा मानै तंगो आबो सिनि साग बाय जुदा कागै तंगमानो बर आबो हिने पुइतु खलाया फियाबा सिनि सागो कैसा मानसिक अवस्थानि कैसा प्रवाह हिनि बर फलानो पुइतु खलायो एबा एक्सप्लेन खायो फला हंके ब कैसा सिनि मानसिक अवस्थानि कैसा प्रवाह आबो हिनि बर सावो कैसा continuity of stream of successive states बर आबो हिनि सावो कैसा successive states आबो जेफोर पानंग तंनाय कैसा ते कैसा नांगलाई तंगो आबो सया सिनि फला हंके आबो न सिनि मानसिक ते दैहिक अवस्थानि कैसा संगात कैसा नांगलाई मानि कैसा समष्टि बर आबो हिनि सावो जों आं कैसा एग्जाम्पल एबा फुनुक मारि रिवानो आबो हंके सराय सराय एंनाय सिनि मेंटल सिनि माइंड सिनि मानसिक जेफ्र पानो सलाय जागै तंगो नायदि जों ताबुंना आं दुख अंगो ते स्राबसे तंगैनो आं तंथगै मानो हेपी मानो स्राब जावनो केबा सैडनेस फाय मानो जों मरिना मुसुं मानो कामना मुसुं मानो तंथगै मानो जों इच एंड एवरी मोमेंट सिनि मानसिक सिनि मेंटल चेंज संगै तंगो एंको चेंज संग तंगो आबो कैसा प्रवाह आबो जेफोर पानो चलै तंगो आबो कैसा continuity बिनि एंके फला हंके आबो न सिनि मेंटल जे चेंज संग तंगमाने जे स्लाय जागै तंगमाने स्राबजाने बिसिंनो दुख अंगो स्राबजाने बिसिंनो सौंगो स्राबजाने बिसिंनो तंथगो स्राबजाने बिसिंनो कामना मुसुंगो आबो हके सिनि इच एंड एवरी मोमेंट जे सिनि मेंटल स्टेट जे चेंज संग तंगमाने सक्सेसिव बाबे आबनो हिनो बरक फला फला हिनि मुंसा जुदा माने गरै सिनि साग बाय चालि तंगमानाय बरक साका आबो सिनि साग बाय चालि तंगमानाय जात आबो हिनि कुनु फला बरक सिनि सागो पुइतु खलाया ओंखाय तेबो साका बरक जों बरक बरक तामो बरक गेके बकाइसा जस्ट मुंसी बकाइसा मुं ब जुदा जुदा मानैनि कैसा कलेक्शन बरक के ताम ताम दंगारो द मेटेरियल बॉडी एबा काया ते कैसा हंगे इमेटेरियल माइंड बहंगा मनस जों बनो नुगिया मेटेरियल बॉडी न जों नुगो फियाबा जों माइंड एबा मन एबा मनस एबा चित्तन जों नुगिया ते कैसा हंगे फॉर्मलेस कॉन्शियसनेस बकाइसा आकार बिहीन चैतन्य इन मुंसा मांक्रै गो काइथा मिली न बरक गो बे आबा हाइनो सिनि फलाबो जों नायरेनो सिनि बरक ओ काइथा मानि बाय जे बरक मानि फलाबो सिनि आबा हाइनो सनामजाक इन कलेक्शन of different groups जों आबो तां नायलेनो
बहंके फला हंके 5 ग्रुप्स नि कलेक्शन एबा पंचस्कंदस बकाइसा थुमजाक आबनि काइसा कलेक्शन पंच हंके काइबाने हिनो स्कंदस हंके ग्रुप बकाइसा थुमजाक और काइबा तंगो काइबाने बिसिंगो पुइला फॉर्म बनो हिनो रूप हंके ते काइब्रियांगो नंबर 2 नंबर 3 नंबर 4 नंबर 5 जे लास्ट सारतानो का हिनो नाम हंके फला हंके रूप बाय नामनि कलेक्शन एबा समष्टि हंके पुइला फॉर्म एबा रूप आज रूप हंके बकाइसा ना बकाइसा फॉर्म ते काइब्रि हंके नाम गा रूप हंके तामो सिनि आर्थ वाटर फायर ते एयर फिलोसफिकल टार्म बाय हिंजाको बनो खिति ऑफ टेस मरुद आ फॉर्म बो तंगो सिनि हा नबार तै हर आ काइब्रि तंगो आ फॉर्म बो गा सिनि फलाव आबो तंगो ते काइसा हंके फीलिंग्स एबा बेदना फीलिंग्स ऑफ जों हैप्पीनेस पेन आबहाय सिनि बेदना फीलिंगो तंगो सिनि जों तन्थकमानि सोरांमानि आबहाय तंगो सिनि हैप्पीनेस सैडनेस आबो हंके बेदना स्कंद नंबर 3 हंके परसेप्शन एबा संगा आरो तंगो जोंनि पारसेप्शन एबा प्रत्यक्ष जों जे सेन्स अर्गान बे मान माने बनो हिनो प्रत्यक्ष एबा पारसेप्शन ते स्मरण एबा स्मृति एबा मेमोरी एबा मुइतु आबो हंके पारसेप्शन एबा संगाबो दंगाबो नंबर 4 प्रिडिस्पोजिशन एबा संस्कार आरो तंगो राग देश आबहाय काइसा सिनि मेंटल कंडीशन जों जलिमानि नाइस्लेमानि खामायमानि आबो नंगा हिनो संस्कार नंबर 5 कन्सियासनेस एबा विज्ञान आरो खैतंगो आत्मा संवेदन जोंनि फलानि आबो हंके कन्सियासनेस काइसा गोथां माने दंगो ओंखाय सिनि फलाव ताम दं फॉर्म फीलिंग्स परसेप्शन प्रिडिस्पोजिशन एबा कन्सियासनेस रूप बेदना संगा संस्कार ते विज्ञान आ काइब्रै आ काइबा स्कंदस मिलिउनो सिनि फलांगो दा बुद्धिस्ट फिलोसफी ओरा काइसा फुनुं मारि रिका फलांगा आबाहायनो काइसा रड बाय सुजावै साका काइसा रड ना हिंगे आरो सकै नांगो एबा हुइल ते आरो कराय नांगो ते आरो कराय चालकनाय सारथि माने ते आरो कारडक दंड चौरा आबाहायरक नांगो तुमुं कराय करै चाका सकै करै ते रड चालकनाय करै हिंगाय जिनि जे अंक अंगै मानिया रड अंगै माया सारथि चालकनाय ते चक्र हुइल सकै ते कराय आबो करै जेमो रड अंगै माया आबो हायनो जोंनि जे पंचस्कंदस दङ रूप बेदना संगा संस्कार ते विज्ञान ओ काइब्रै करिखे जोंनि फला अंगै मानिया बे बुद्धिस्ट फिलोसफी जों काहामखाय साइमानखा फला आबो बरक फलानो पुइतु खलाया हाया फियाबा बय फलानो जोंनि साक बाय चालि दंमोन जुदाखाय दंमोन आबो हिनि बरक पुइतु खलाया फला हंखाय जास्ट परिवर्तनशील मानसिक प्रक्रिया प्रवाह बरक साका ओंखाय जों ते खरक साइकोलजिस्ट सिनि स्टाउट हिन दङ ब फलानो तामि साका फला हंखाय देह मनेर समन्वय किनि माइंड ते बॉडी नि काइसा आबो संगात बरनो हिनो फला ओंखाय ते काइसा मुइतु खाय देवानो ते खरक सिनि जे अभिज्ञताबादी एबा एम्प्रिसिस ह्यूम बबो फलानो आति काइसा सिनि साक बाय जुदा खाय दंमान हिनि
পুইতু খ্লাইয়া বব সাকা ফলা হংকে মানসিক অবস্থার সমষ্টি যিনি মানসিক অবস্থা যিনি মেন্টাল কন্ডিশন কাইসা সমষ্টি কালেকশন আবা হিনি সাকা আবো হংকে যিনি সুখ দুঃখ জলি মানে নাইসলি মানে বিনি যে কাইসা সমষ্টি বন হিনো ফলা গতে খরকসা সাইকোলজিস্ট উইলিয়াম জেমস বব সাকা ফলা হংকে আবো কাইসা চেতনার অবিচ্ছিন্ন কাইসা কন্টিনিউ চলি দङ বন সকাগে মায়া কাইসা মুভমেন্ট বাইতা কাইসা মুভমেন্ট কাইসা মানসিক অবস্থাनि যে প্রবাহ যে চলি দङ माने আবনো হিনো ফলা ओमफ्राय हामबाय जतन मो लेक्चारो जों नेक्स्ट लेक्चाराव तैब टपिक हामसालायनाय हामबाय जतन